नैबे सावगारिखौ नुदोंना नोंथांमोना गासैबो कार्बि आरो बर' मानसिफोरखौ बुथारजोब इभेन आङो सासे बर' सिख्लाखौ जिनाहारिबो खालामखांखाबाय आरो बे खालामनायखौ थाबैनो खौरांखौ आङो नोंथांनो शेयार बियो सासे अन डिउटि होनब्लाबो जागोन आं मुंबो लाला आरो बिथाङा मा डिपार्टमेन्टआव मावो बे ब्रादारा आंनाव फोरमायहरनायलाय बेखौ हमनांगौ ब्रादार होननानै गावसोरबो सोरखारनिनो मानसिखाब्लाबो थ' जिखुनुआनो जाया खौरां मोनसे होग्रोनो नाजानाय बिसोर दाख्लैहाय चिरां जिल्लायावहाय जों गोबाङा खोनादोंमोन जे रेन्जारखौ गाग्लोबनायनि सायावहाय हाग्रा बिफाननि रेन्जारखौ गाग्लोबनायनि सायाव जाय गामिनि सासे बिथांखौहाय हमनानै लांदोंमोन आरो क'क्राझार जेलनिफ्राय दिनै गलांबाय होननानै जों खौरां मोननो हादों बिथाङा मा फोरमायदों खोनासंनानै लाग्रोनि गिबियावनो आङो जोंनि गासैबो निउस चेनेल नायगिरि साफ्रोमखौबो आं हामबाय होनदों आरो नोंथांमोन फंबाय मिडिया नोंथांमोनखौबो आं हामबाय होनदों दिनै आङो थांनाय जिथु जोंनि 1 नं उदालगुरि बे एरियानि सिङाव थानाय जोंनि 1 नं कालबारियाव जानाय जिथु घटना मोनसे थांनाय 19 तारिखआव जिथु जादोंमोन दा बिनि जाथायखौ लानानै दिनै आङो जोबथेसालियाव थाफैनांबाय आरो आं दिनै बेलनि हिसाबै आरो आङो दिनै ओंखारनो मोनबाय दा बे हिसाबाव आङो बेखौनो सानो दाया जिखिनि जाया मानो मोनफ्रोमाबो मोनसे अथ'रिटि थायो बे हिसाबावहाय आयेन हिसाबै आं फैनांबाय आंहा जेबो दुखु गैया नाथाय आंनि दुखुआ बेनो साफ्रोमबो जेन आङो सरकारनि गभर्नमेन्टखौ आं बेखौनो खावलायनो सानो बिटिआर गभर्नमेन्टखौ जाहाथे जोंनि जिथु थाबावनाय आद्रा खामानि दङ दा जोंनि जिथु हमनायनि जिथु खानायनि केस जाहाथे बेफोरो मिला मिसिजों उद्रिलाव थाङो आं बेखौनो रायजोनि जानानै आरो नोंथांमोननि मिडियानि जानानै आं बेखौनो खावलायो जाथायाथ' अल रायजोआनो जोंनि बिबान थानाय हिसाबै रेन्जाराबो थांनानै एसे नारानाथा खालामहैनाय जाबाय गामियारिनि सिङाव थानाय मानसिफ्राथ' बुजिस' हाया आङो बुंबाय थादों जाय मानसिफ्रा दिनै बुजिस'नो हाया अर्थात माने टाउनफोरखौनो बिथांमोना गाफैनो मोना बेफोरबायदि मानसिया गामि सिंनि मानसिफ्रा जेबो बुजियैखाय माने अख्रा जायो जेबो सानस्लाबनो हाया बेवहाय एक्सिडेन्ट जाबाय बेवहाय एक्सिडेन्ट जानाय हिसाबाव जोंबो बुजायदोंमोन नाथाय लायासै सोर बिदि खालामखो बेखौ जों हमनो हायासै नाथाय बे जाथाया जाबाय नालाय एफआइआर होबाय नालाय माने आंखौ गावबुरा हिसाबै आंखौ दिखोना लाबोबाय आरो नोंथांजों लोगोसे सोरबाफोर दंबावो आंजों लोगोसे रावबो गैया आंखौनो डाइरेक्ट लाबोनाय जादों आरोखि सानबैसे थानांगोन आङो थानाया दायो 29 दिन जाबाय गासै टटेल जेल सिङावहाय थानाया माब्ला बेसे अक्ट'आव हमना लायदोंमोन आंखौहाय आङो जेब्ला रुनिखाट माबायाव सान्तिपुराव मिलायनो फैयोमोन केसनि बेयावनो निलुतपाल सयकिया जाय आइसि बिथाङा आंखौहाय बेयावनो लाखिनाय जादों हमनाय माने लाखिनाय जादों आरो हमाखै बिथाङा मोजां आइसि हिसाबै मोजां खामानि मावदों आंबो बेखौ फोथायो आंखौहाय 22 तारिखआव ओरैनो माने बेलासिनि 3टासोआव बिदि माबा खालामनाय जादों ओमफ्राय 23 तारिखआवहाय आंखौ बेयाव 3:30टासोआव लाबोनाय जादों आरोखि जेलाव नोंथाङा बे सरासनस्रा गामिनि सासे सुबुं दा नोंथांखौ जोबथेसालियाव दोनफैबाय नोंथांनि जिथु न'खर सालायनाय माबायदि प्रब्लेम बेथ' परिस्थितिया आंनि न'खरनि थाखाय दा गोब्राब सिन्था माने आंहाथ' गोबां दिन बेयाव थाफैनांबाय आं सानसे नङाबा सानसे खामानि मावनानै आं थायो खारन आंहाबो इयुन लाइफ दाखांनायनि खोथा थायो आंहाबो भबिसतनि खोथा थायो आंनि गथ' गथाय दं आंनि बिसि दं आंनि बिमा बुरि दं आंनि बिदा फंबाय दं आरो गामियाव आङो बिबान लानानै थानाय हिसाबै आं मावनो गोनां जायो दा हिसाबाव जिखिनि जाबाय दा बे हिसाबखौ आङो नोंथांमोननि थ्रुयै खोन्थाब्लाबो बुजायब्लाबो रावबो बे दुखुखौहाय मिथिस'नो हानाय नङा थेवब्लाबो आङो सानो आं जेबो रावजोंबो जेबो माबानो गोसो गैला माबानो मा होनो जायखिजाया आङो जेबो खोथा बुंनो गोसो गैला आरो जेबो सानला आङो जि जाबाय आं गभर्नमेन्टखौ बेखौल' खावलायो जोंनि बिटिआरनि गभर्नमेन्टखौ जाहाथे बे केसखौहाय नायबिजिरनानै उइद्रल' खालामो आं बेखौल' खावलायो आरोखि थारैनो जोङो दिनैनि बे हराव गोबांथार रंजानाय मोन्दों मानो होनब्ला जोङो जिबायदि जाथायखौ लानानै जोङो गोबां दुखु दाहायाव दङमोन मानो होनब्ला बे जाथाया जानाङामोनब्लाबो जाबाय बे बुजिस' हायियाव मोननै डिपार्टमेन्टजों आरो बे पाब्लिकजों जानाय जाथाय बेखौ आनफर्चुनेटलि एक्सिडेन्ट होननानै जों सानदों नाथाय आं दिनैनि दिनाव आं बेखौनो खावलायनो सानदों जोंहा जिथु बिटिआर गभर्नमेन्ट जों बिथांमोनखौ दिनै खावलायनो सानदों जे बेफोरबायदि जाथायफोरा जेन इयुन भबिसतआव दाजाथों मानो होनब्ला जोङो बे हालाम ओनसोलाव थानानै जोंहा गोबां दुखु दाहा जोंहा बेयाव दंखायो जोङो दिनै आबाद मावनानै मैगं थाइगं फाननानै जायाब्लानो जोंहा बेयाव माने सोलिनाया गोब्राब बेयाव स्कुलनि गोनांथि दङ बेयाव हस्पिटालनि गोनांथि दङ बेयाव दैनि अभाब दङ दै गैयिनि थाखायनो गोबां मानसिफोरा बेयाव माने थांना थानो थाखाय गोब्राब जादों बेखायनो आङो अननानै जोंनि
दानि जिथु गभर्नमेन्ट बिथांमोनखौ गुवारै साननानै बिजिरनानै जोंनि बेयाव गोबां रायजो राजाफोर दङ जोंनि बर' फिसाफ्रा हालाय हाफाय जानानै दङ बे बिथांमोनखौ अननानै जोंफोरखौ एसे अनखाङोब्ला मोजां मोनगोन जार फलाव दिनै नै बेबायदि गोरा गोरा केस बुजाबना होनाय जादों 533 353 आरो बियो नै 333 आरो 427 440 392 34 427 आइपिसि बेफोरबायदि माने केस बुजाबना होदों जों बे केसफोरखौथ' जों मिथिस' हाया बे मा केस बेखौ एडभकेटासो मिथिगौ दिनै एडभकेटखौबो जों हामबायना बुंदों बिथाङा जोंनि थाखाय गोबां दुखु दाहा लानानै बेबायदि केसखौ जाफुंसार होबाय आरो दिनैनि दिनाव जोङो बिथांखौ बेलाव मोननाय जादों नाथाय अब्लाबो जोंहा गोजोननाय दासिमहालागै गैया मानो होनब्ला गोबां मानसिफोरखौ बिदि हमबावनायनि एसे माबा दंबावो वार्निं दंबावो खिन्थु जों दिनै डिपार्टमेन्टजों जोङो एसे मिलायदों जि आइफन गोमादों बे आइफनखौबो जों होफिननायनि मिलायदों आरो जिखिनि गारि बलेर' एसे बुख्रुबनाय जादों बेखौबो जोङो माने बानायना होदों जों न'खर न'खर जोङो 1000 करिहै जोङो कालेक्ट खालामदों सोरबाया दिनै बेसर फानदों आलु फानदों बेबायदिनो जोंहा 300ता न'खर दङ आरो बे फेमिलिफ्रा बिथांनि बे केसाव गोबां दान होदों आरो बेखौनो आं दिनै बे क'क्राझार जेल बेयाव फैनानै आं नुफायदों आरो सासे बेक्तिखौ आं ओरैबायदि नुनानै दुखु मोनदों जाय बेक्तिया दिनै हारिनि थाखाय मावदों एनडिएफबि बिदायदों थादोंमोननो बिथाङा 10 बोसोर जादों होननानै जों मिथिनो मोनदों आरो बेहा 10 बोसोर दंबावो 20 बोसोर दङ बेनिखायनो अननानै जों दिनै जाथिनि थाखाय ओंखारदों होननानै जों मिथिदों बिथांखौबो अननानै दानि जिथु गभर्नमेन्ट जिथु बिटिआर गभर्नमेन्ट नोंथांमोना ओरैनो सिरि थायालासेनो बिथांखौबो सोखानायनि बेब'स्थाखौ लागोन थ' खौरांखौ ससेबाबो नोंथांमोना खोनानो मोनबाय दानिया फैदो गुबै खौराङावहाय नैबे जाहैबाय नैबे ब्रादारा हरदों आंनो जाय बिनानावफोर नोंथांमोना स्टेटासाव होलागासिनो दं बेखौ स्क्रिनशट खालामनानै जाय बुंहरजादों एसे गोख्रों जानो सोलों न'खरनि मानसिखौबो लानांगौबा एफआइआरफोर है पुलिस कमप्लेन है एसे एक्सन ला आरो जोंनि बर'नि आफादफोरनो हो बहाय बरन गुप्ता होननाय बे सुबुङा लिरदोंबाव किल अल कार्बि एन्ड बड' पिपल लिभिं इन आसाम I have already raped a Bodo girl and her mother and shoot naked videos. लन्थं भिडिअफोरबो शुट खालामबावबाय जिनाहारि खालामखांनानै I will leak them one day. It feels good to rape the Bodo girl sexy figure haha बेबायदि लिरदों बर' सिख्लाफोरनि फिगार बा सोलेरा जोबोद सेक्सि मोजां आरो जिनाहारि खालामनो मोजां बेबायदि खोनासंजायै बाथ्रा आरो बेखौ सानैसो बिनानावफ्रा स्टेटास सालायगासिनो दङ एक्सन लानो सोलों थ' बेनो आरो आं बुंनाया आरो बेफोरबायदि मानसिखौ मा खालामनाया गाहाम रायजोफ्राबो कमेन्ट होनो हागोन आरो भिडिअखौ शेयार खालामनो हागोन बरुन गुप्ता मुंनि बे एकाउन्ट बेखिनियानो आपडेटआ थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल नैबे चेनेलाव आपडेट होलांबाय थानो नाजागोन गोजोन्थों